दिनै जिहेतु जोंहा थारिखआ जाबाय बर' थुनलाइ आफादनि फैगौ 10, 11 आरो 12 जानुवारि दा बेवहाय जोङो माब्रैहाय बानजाय आफादनिफ्राय जेरावबो उसुबिदा गैयाजासे खुंफुंनानै हरनो हायो बिनि बागै दिनै सावरायदों आरो बेवहाय गासै जोंनि जि दालाय आफादफोर दङ बे दालाय आफादफोरनिफ्राय बिसोर 3 टिम मा खालामखो बिनि रिपर्ट लानाय जाहैबाय आरो जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' आरो जोंहा नीलकान्त माने गाहाय नेहाथारि मानाव गेदेर बिथां फैदोंमोन आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना जोंनो दिनै मोनसे आइडिया होबाय डिसिसन कमिटियाव जे बर' थुनलाइ आफादाव माबायदि हाबाफारि लानो नागिरदों आरो बे हाबाफारियाव माबायदि आलासिफोर लेंहरनो नागिरदों जेराव जों थानाय जानाय बेफोरनि राहाखौ खालामनांगौ दा दिनै बेफोरखौ मोजाङै फोरमायबाय दा जापाननि जोंनि स्कलार केरिय' मानाव गेदेर बिथांखौ लेंहरनो नागिरदों आरो सन्तलाल मेत्से नेपालनि बिथाङा दा US आव थायो जाय माने नेपालि आरो बर' रावनि डिक्सनारि बिथांमोना दिहुनदोंमोन बिथांखौबो आरो बिनि अनगाबो बर' माने मा होनो बर'नि जे ग्रुप जोंनि हारिनि सोमोन्दो थानाय गासै माने हारिनि दैदेनगिरिफोरखौ थुनलाइगिरिफोरखौ लेंहरनायनि थाखाय दिनै बेवहाय बाथ्रा सावरायदों नेपाल आरो बांलादेश बिनिफ्राय जोंनि भारतनिनो सिङाव थानाय जोंहा वेस्ट बेंगल जोंहा मेघालय नागालेण्ड अरुणाचल आरो बिदिनो गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो बेवहाय थान्दैफोरल' नङा ओरैनो माने बेवहाय आलासि हिसाबैबो नायबिजिरनाय हिसाबैबो जोङो दिनै माने लेंहरनायनि बाथ्राखौ दिनै थांखि लादों आरो बे मथे जों माब्रैहाय बिसोरखौ बेवहाय मोजाङै मोजां माने रिसिपसन खालामनानै जाहो लोंहो थाहो जों बोरै दैथायहरनो आरो बिथांमोननो जों मा दिन्थिनो बेफोरखौ जों दिनै सावरायजोबदों आरो साननैसोनि उनावनो गासैबो खामानिफ्रा आरम्भ जासिगोन जोंहा डिसेम्बरनि 11 अक्ट'खालि बेवहाय माने खुन्था गायसननायनि माने हाबाफारि माने जों थि खालामदों आरो बेखालि जोंनि मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांखौनो दिनैनि जि आफाद बे आफादाव दिनै थांखि लादों जे बिथांनि आखाइजों गायसननो थाखाय दा बिथांखौ हांख्रायलाय हरसिगोन आरो बिथाङा जोंनो माने बेखौ होनाय लोगो लोगो कन्ट्रेक्टआव होनाय लोगो लोगो बेखालिनो जोंनि थुनलाइ आफादनि खामानि मावनाया जागायजेनसिगोन जथुम्मानि सिगां जिहेतु एक्जिबिसननि समखौ आवगायना लादों बे जाफुंगोन माने जों नुयो जे गुबुन गुबुन जथुम्माफ्राव जे एक्जिबिसन खालामनाय जायो बेफोरो सानथाम जथुम्मायाव गिबि सानखालि बिसोर सहैनानै माने थफ्ला खेवनायावनो दिना थाङो आरो सानसे आबुं मोनो आरो जोबथारनाय खालि गेवलां मेल जे खालि जायो ओइदिनबो गेवलां मेलनि थाखाय दिन्थिफुंजोबनो हाया आरो हाखु दाखु माने बिसोरो सिफायनानै थांफिननांगौ जायो दा ओंखायनो गोबाङानो मिटिंनि थाखायबो बे एक्जिबिसनखौ नायनो सुजुग मोनजोबा मानो होनना बुङोब्ला जोंना मोनसे नियम दं जे गेवलां आफाद जथुमबाय थानाय समाव एक्जिबिसनाव रावबो हाबनो मोना ओंखायनो जोङो जाहाथे एक्जिबिसन खालामनो फैग्रा मानसिफ्रा खस्थ' जाया आरो एक्जिबिसन बेरायनो नागिरनाय मानसिफ्राबो जाहाथे गुबुन गुबुन दिनावबो बिसोर नायनो हायो बेखायनो डिमाकुसिनि जथुमाव जोङो 6 अक्ट'खालिनो खालामनो नागिरदों 6निफ्राय नोङो 7, 8, 9, 10, 11, 12, 13 सप्तासे फुरा जोङो एक्जिबिसनखौ खालामनो नागिरदों जाहाथे बेवहाय एक्जिबिसन लाबोग्राफ्राबो सुबिदा जायो आरो एक्जिबिसन नायनो फैनाय मानसिफ्राबो जिखुनु समाव जाहाथे नायनो फैनो हायो आरो जोंनि जथुमनि समाव जथुमबाय थानाय समफ्राव जाहाथे खुनु उसुबिदा जाया बेनो थांखिया जिहेतु मोनसे जारिमिन जानो थांगासिनो बर'नि बे समाव रायजो राजाखौ माबायदि बाहागो लानायखौ लुबैयो ना रायजो राजानि बाहागोआथ' मोनसे बेवहाय बर' थुनलाइनि जथुमनाय जादों गोबां जायगानिफ्राय जोंहा बेवहाय सुबुंफोर फैगोन बेवहाय फैयोब्ला बिथांमोनजों लोगो मोनलायलायगोन आरो बिथांमोनजों दुखु सुखुनि बाथ्रा रायलायनो हागोन बिथांमोननि जायगानि सोमोन्दै मोनथिगोन जोंनि सोमोन्दैबो जोङो खोन्थानो हागोन बेबायदि ज' लोगो मोनलायनायनि बे मोनसे खाबु जथुम ओंखायनो बयबो फैनांगौ जेरै आगोलावबो फैबाय थादों बेवहाय गासिबो जोंनि हारिमु मोसानाय मुसुरनाय बेफोर जाबाय थागोन बे जथुमाव जिहेतु बेयो जोंनि हारिमु बर' थुनलाइ आफादनि जथुमानो जाहैबाय बर' हारिनि बयबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बुंनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों बर' थुनलाइ आफादनि जोंना 64थि बोसोरारि जथुमा बे 2025 मायथाइनि 9, 10, 11, 12 जानुवारियाव जानो थांगासिनो दं
दिनै बिनि मोनसे माने जोंहा बानजाय आफादनि मानिजाथाव आफादगिरि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सारनि दैदेननायाव जालांबाय आरो बेवहाय गासैबो साब कमिटिफ्रा गाव गावनि रिपर्टखौ होबाय आरो बेजों लोगोसे जों मा खालामगोन बिदि रिपर्टखौबो जों मोनबाय आरो बेवहाय ओरैबायदि गोसोखौ रंजानाय मोनदों जे जोंनि बर'नि जेसेबां माहारि आफादफोर बेवहाय दंजोबो दैदेनगिरिफ्रा आरो बानजाय आफादनि गासैबो दङ आरो बेवहाय मिडियानि नोंथांमोन थाबाय बेसेबां रंजाथाव आरो बेवहायनो जों दिनै मिथिना मोनबाय जे बानजाय आफादा खुनु पयदे माने बिथांमोना खामानिनि बेलायाव लेहेम गैया बिथांमोना फासयनायाव गैया बेखायनो जोंबो बर' थुनलाइ आफादाबो बोरै हायो हाबाफारिखौ बोरै मोजां खालामनो हायो जोंबो जानजि खाफ्राबाय जोङो जापाननि आलासि लाबोनो नाजादों जोङो आमेरिकानिफ्राय जोङो आलासि लाबोनो थाखाय जों नाजादों जाय मानसिया जोंहा मेसे सुबुं नेपालनि बिथाङा आमेरिकायावनो थायो आरो बिनि अनगायैबो जोंहा दिल्ली इउनिभारसिटिनिफ्राय जों आलासि लाबोनो थाखाय जों नाजादों आरो बेजों लोगोसेनो जोंहा जोंनि भारतनि सिङाव गुबुन गुबुन माने मुलुगसालिनि सिङाव जायफ्रानाखि रिसार्च स्कलारफोर दङ साइन्टिस्टफोर दङ जों बिथांमोनखौ लाबोनो थाखाय जों नाजादों आरो बे हाबाफारियाव नोंथांमोननो आं फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों नेपालनिफ्राय जोंहा फैगोन नेपालनि बर' फिसाफ्रा जायखौ मेसे होननानै बुङो दिल्लीयाव थानाय बर' फिसाफ्रा जोंहा बेवहाय बाहागो लाफैगोन दिल्ली NCR बर' थुनलाइ आफाद होननानै बुंदों सोनाब बंग'नि जोंहा बर' फिसाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन मेघालयनि बर' फिसाफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन त्रिपुरानि बर' फिसाखौ जों लेंहरगोन बांलादेशआव थानाय बर' फिसाफोरखौ जायफ्रा बर' मुलिया बेक्ति दङ बिथांमोना एसे भिसानि प्रब्लेम जादों बिनि बेलायावबो जों दिनै जोंनि मानिजाथाव बुंथिगिरि बिथांनो बे बाथ्राखौ जों खोन्थादों आरो बिथांनि गेजेरजों एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्टारनि गेजेरजों जाहाथे बिथांमोना फैनो हायो बिनि थाखायबो जों राहा खालामगोन जिखियानो जाया मानो जोंनि नैबे बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया बयनिबो मददजों जाफुंसारगोन आरो नैबे फैबाय थानाय 11 डिसेम्बरावदि खुन्थिया गाहाय गायसनगोन बेवहाय जोंहा बिटिआरनि मानिजाथाव गाहाय प्रमद बर' सार बिथाङा बाहागो लागोन बेनिफ्राय आरो गोजोनथावनासिन रादाब नोंथांमोननो मा होबावनो दिनै थिग बेबायदिनो इन्डियानिसिम सोरबा मिनिस्टारफोरखौ लिंहरनायनि थिरांथा लादों जोङो गाहाय आलासिनि बेलायाव एसे आगोलाव आङो मानिजाथाव जोंहा बानजाय आफादनि आफादगिरि जोंहा बिस्वजित दैमारि सारजों आं सावरायदों जे सोरखौ लाबोनो हायो जानो हागौ दिल्लीनिफ्राय सोरबा केबिनेट मिनिस्टार जानो हागौ बेखौ जोङो उनावहाय सानलायगोन जोंहाथ' बेवहाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथां थाखाबाय जोंनि बिटिआरनि चिफ बिथां थाखाबाय बर' कसारि काउन्सिलनि चिफ बिथांमोना थाखाजोब्बाय आरो बिनि अनगायैबो बर' थुनलाइ आफादनिफ्राय सासे गाहाय बुंथिगिरि एबा एपइन्टेड स्पिकार बे थागोन जोङो गाहाय आलासिनि हिसाबै जोङो सानबाय थादों आरो मोजां मानसिखौ जों लाबोगोन जाहाथे रायजो राजाफ्रा गोजोननाय मोनो जिहेतु बे मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन बे जथुम्माखौ जारिमिनारि खालामनाया बर' थुनलाइ आफादाबो दायित्व दं जिहेतु बानजाय आफादा बिथांमोना जानजि खाफ्राखाबाय दा जोंहा बर' थुनलाइ आफादनिफ्राय बांसिनै मावनांगौ थाहैबाय थेंक इउ दे